गिबियावनो 29 नं सुक्लाय सेरफां UPPL बिजाथि नैबे समाव जों लोगो हमनो फैदों आरो गिबियावनो जोङो बड'लेण्ड इंखं निउस 24 बड'लेण्ड आरो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय बे समाव जोङो मिथिनो नाजागोन जे बिथाङा जिहेतु नैबे समाव 29 सुक्लाय सेरफांनि UPPL बिजाथि हिसाबै बिथाङा मानगोनां बिथां प्रदीप नार्जारिया बिजाथि हिसाबै महरै बेहाय सायख'जादों दा बेखायनो नैबे समाव रायजो राजानि खाथियाव बिथाङा मा पलिसि लानानै हाबहैगोन दा बेनि बागै जों माखासे खोथाफोरखौ मिथिनो नाजानो दायो नोंथाङा सासे बे सुक्लाय सेरफांनि बिजाथि हिसाबै UPPLनि सासे गोख्रों बिजाथि होननानै जों नोंथांखौ मिथिदों दा बे समावहाय नोंथाङा सासे बिजाथि हिसाबै जिहेतु गभर्नमेन्ट रुल जाबाय बे BTC एरियायावहाय लकडाउननि थाखाय कर'ना COVID-19 नि थाखाय बे समाव नोंथाङा गभर्नर रुलखौ मा होननानै गिबियावनो खुलुमनाय थाबाय बयबो रायजो राजा बिथांमोननिसिम आरो प्लास बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड इंखं लोगोसे निउस 24 बड'लेण्ड बिथांमोननिसिम आंनि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय मानो होनना बुङोब्ला बिथांमोना गावनि जिखिनि दिन्थिफुंनांगौ बा रायजो राजाफोरनो जेरैबायदि प्रसार माध्यमजों नैबे समाव लकडाउन समाव जेरैबायदि फोसावनांगौ बे समाव फोसावनायनि थाखाय दा आं गिबियाव गभर्नर बिथांखौ थेंक्स होनो सानदों साबायखर बावनो सानदों मानोना नैबे समाव जोंनि BTR एबा BTC हालामनि बयबो रायजो राजा आरो बयबो बिभिन्न जनगोष्ठी बिथांमोननि रायजो राजा बिथांमोना आरो इन्टेलेक्सुयेलफोरा मोनसे गुड गभार्नेन्स लाबोनो थाखाय बयबो सानदोंमोन आरो साननायनि थाखाय बिथाङा मोनसे थि डिसिसन लादों आरो लानायनि थाखायनो दिनै गभर्नर रुलाव बाबेनलांबाय जायनि थाखाय आं बिथांखौ मोनसे गुड गभार्नेन्स लाबोनायाव हेफाजाब होगोन आङो सानदों आं केन्डिडेट हिसाबै सुक्लाय सेरफां नं 29 सुक्लाय सेरफां कनस्टिटुएन्सि हिसाबै बेखायनो आं बिथांखौ गिबियाव थेंक्स होनो नागिरदों दा बे समावहाय जितु लकडाउन आरो मडेल कड अफ कन्डाक्ट बे सोलिगासिनो दङ नोंथांनि समस्थियावल' नङा गासै BTAD समस्थियाव बे समाव नोंथाङा बिसायख'थिनि जानानै फोसावनो हायाखै बेबायदिनो बिसायख'थिनि जानानै जेबो मोनसे खामानि मावनो हायाखै बे समाव नोंथाङा सासे बिजाथि हिसाबै जिहेतु नमिनेसन होबाय बे नमिनेसन होना नोंथाङा बे बिजाथि हिसाबै नोंथाङा इलेक्सनखौ नों गेलेखाथारनांगौ बे समाव नोंथाङा रायजो राजाफोरखौ मा होननानै फोरमायनो आं बेखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो नागिरदों लकडाउना बयबो मिथिगौ लकडाउना थांनाय 21 तारिखै जागायदों फार्स्ट स्टेप 24 तारिखै बेनि उनाव आरो नेक्स्ट जागायबावदों सेकेन्ड स्टेप दा बेवहाय बयबो केन्डिडेटआ गावबा गावनि न'आव थानानै जिरायना थानो गोनां जादों बयबो मिथिगौ नैबे समाव COVID-19 मुलुगनाङै साग्लोबसारदों आरो बेवहाय बयबो हादोराव बयबो रायजो राजानियाव गोसारदों दा बेखायनो जेरैबायदि प्रधान मन्त्रिया फोसावदों जोंनि भारतआव आरो बेखौ मानिनानै सोलिनांगोन आरो सोलियोब्लानो ससियेल डिस्टेन्सिंखौ लाखिनांगोन अब्लानो जोंनि गेजेराव जेरैबायदि गोसारनांगौ बे थागोन दा बेवहाय आं मोनसे खोथाखौ खावलायनो नागिरदों जोंनि जायफोर UPPL हान्जानि सापर्टारफोर बिथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरदों नार्भास जानाङा इलेक्शना फैगोन सानसे नङा सानसे जागोन इलेक्शना गिदिर मेटार नङा मानसिनि जिबना गिदिरसिन बेखायनो इलेक्शनखौ बांद्राय सानालासिनो जोङो सुबुं
माहारिनि जिउखौ बोरै माने बासायगोन बेखौ फार्स्ट गिबि खेब सानग्रोनांगोन बेनि उनाव आरो नार्भास जानानै थानाङा सानसे नङा सानसे जागोन जेब्ला फोसावगोन बयबो जोंनि जिखिनि माने गुड गभर्नेन्स जायफोर मोजां खुंथाय लाबोगोन बयबो रायजोआ लोब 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 फैनानै आरो हेफाजाब होनांगौ आरो बयबो माने हेफाजाब होलायनानै बिथांमोननि जि 17 बोसोराव राजत्व खालामबाय माने गाज्रि माने जिफोर कारापसन खालामबाय बेखौ मुक्त खालामनो थाखाय नार्भास जायालाखिनो बयबो लोब लोब फैनानै जाहाथे माने फैगोन इलेक्सनाव जेब्ला माने इलेक्सन जायो बे समाव बयबो भट होनानै जाहाथे बे UPPL नि गासैबो बिजाथिफोरखौ जाहाथे देरहासार होयो बेखौनो आङो रायजो राजानिफ्राय गुरै खावलायनाय नोंथाङा UPPL नि गासै बिजाथिखौनो देरहाहोनो थाखाय खावलायहरदों मानि थाखाय देरहाहोनांगौ आंनि माने खावलायनाया बेनो जे बेवहाय गोबां माने कारापसन जादों 17 बोसोराव गोबां उदाहरन होनो हायो जोंनि सुक्लायसारखौबो होनो हायो बेनिखायनो आं मोनसे खावलायदों जाहाथे बयबो रायजो राजाया UPPL खौ सापर्ट होनानै माने गुड गभर्नेन्स जायफोर सोबख'नाय नासयनाय गादबनाय बिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बयबो लोब लोब फैनांगौ आरो ट्रेक्टरनि सुबियाव भट होनानै देरहासार होनांगौ नोंथांनि समस्थियावहाय जाय BPF नि खुंथायनि गोहोनि सासे गोहोगोरा EM दङ बिथांखौ फेजेननो हानायनि गोहोआ नोंथांनियाव दङ ना आंथ' इजिलि माने जि समनिफ्राय ओंखारदों आं बुंबाय थादों इजिलि बिथांमोननि कौशला माबायदि बेखौ गोदोनिफ्रायनो जों मिथिगौ आरो बयबो जोङो माने सापर्ट होनानै बै समाव माने देरहादोंमोन नाथाय दायो जोंनि नैबे ओनसोलाव बिथांखौ इगनर बा जोगारनाय मोनसे माने थिंकिंआ फैदों बयनियावबो गोसोआव साननाय फैदों आरो बेबायदि हिसाबै आङो इजिलि देरहागोन मानोना आङो बिथाङा 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै जोङो A to Z माने आसि दिन्थि बिथांनि माने जिफोर कारापसन बेफोर कारापसनफोरखौ देखायना होनाय आरो देखायगासिनो दङ ससियेल मिडियायाव देखायगासिनो दङ आरो नोंथांमोना नुखादों बे ससियेल मिडियायाव जोंनि माने जिफोर IT सेलआ माने हगारबाय थादों बेवहाय माने नुगासिनो दङ बेवहाय माने इजिलि जोङो देरहागोन होननानै आं सानो BPF नि जायफोर माने EM माने MCLA दङ बिथांमोना बुंबाय थायो जे बै समाव बिराद माने जौगाहोदों होननानै खिन्थु नोंथांनि नोजोराव नैबे नोंथांनि बे 29 नं सुक्लाय सेरफाङाव थांनाय बे 15 बोसोराव जायफोर लाइमोन दङ बिथांमोना संस्थापन होनो हादों आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों 17 बोसोर बिसोर राजत्व खालामदों 17 बोसोराव सासे MP दङ जोंनि नं 29 सुक्लाय सेरफां कन्स्टिटुएन्सियाव मोनथाम टार्म्स जाबाय दायो फार्स्ट टार्म सेकेन्ड टार्म्स जोब्बाय 3 टार्म जाबाय माने MLA दङ जोंनि लकेल MLA तामुलपुर माने कन्स्टिटुएन्सिनि आरो बिनि उनाव माने 15 बोसोर बिथाङा माने 5 बोसोर MCLA 10 बोसोर EM बेवहाय जेरैबायदि जौगानांगौ बेबायदि जौगानायखौ जों नुनो मोना आसि दिन्थिनानै बुंनो हायो जोंनि सुक्लाय सेरफाङाव मा इनस्टिट्युट लाबोखो बे 17 बोसोराव चेलेन्ज बुंनो हायो जोङो मा इनस्टिट्युट लाबोखो मा जौगानाय लाबोखो आसि दिन्थिनानै बुंलाय बिथांमोना बबे मोनसेखौ लाबोखो बे 17 बोसोराव कुनु मोनसे माने ओरैनो हाबदान बानायो अनलि माने मा अन्थाइ खाम्फा गायसनो जेबो गैया ट्राइबेल हस्टेलाबो मोननो अन्थाइ खाम्फा गायसबाय जोब्बाय दिनैसिमबो जाफुङासै ITI लुगोन होननानै न'खौ लुना दोनबाय ग्रें जेबो गैया माने बास टार्मिनालनो वालखौल' बानायबाय थाखा जानो थाखाय माने वाल गाथिनानै दोनबाय जेबो गैया आरो गोबां उदाहरन होनाय SRD लाबोबाय न'खौल' लुनानै दोनबाय जेबो गैया आरो बहुत उदाहरन होनाय गोबां माने इरिगेसननि बान जादों जि समाव माने दै गैया जेराव दै गैया बेयाव इरिगेसन जादों आरो नोंथांमोना थांनानै नायनो हायो जिहेतु माने
नोंथांमोना जितु माने माबा मिडिया नोंथांमोना जायगा जायगा जोंथ' देखायनानै होनो हायो जेराव जानांगौ बेवहाय जायाखै थाखा जानो थाखाय लाबोदों गोबां आसि दिन्थिनानै होनो हायो गोबां जायगायाव हाबदाम खामानि मावदों बेवहायबो दाबो केनेल थिक नंजोबा जोंनियावथ' अल आसामनि गेजेराव सेकेन्ड लार्जेस्ट माने इरिगेसन दिनै बियो दै मोना केनेलानो थिक गैया साब केनेलाथ' बायफ्लेजोबनानै दोङो जेबोआनो गैया नङा होमबा बेयो माबायदि जौगानाय बेफोरनो माने जों इजिलि देरहानाय कारना बेफोरनो आइएनअ 71 बोसोराव खुन्था थसे थनै गोनां आं देखायना होनो हायो मैया मोनसे जायगायाव थांदोंमोन आं आलासि जानो बेवहाय आंखौ माने बुंदों मात्र थिंजों आरो खुन्थाजोंल' मोनदोनो नुबारबायबो आङो न'खौ बेबायदि गोबां जायगायाव उदाहरन होनो हायो आरो गोबां दोङो माने जब कार्डआथ' माने जब कार्ड माने हल्डारफोरनियाव माने गैया माने माबाया जब कार्डफोरा गावसोरनि माने भिसिडिसिनि चेयारमेननि आखायाव दङ बा मेम्बारनि आखायाव दङ फैसा फैदों दायो फैसा हाबदों गावसोर बहनना लादों आरो बेखौथ' प्रेक्टिकेलि देखायनो हायो बेफोरनो कारापसन दाबो कारापसन ओरैबायदि कारापसन दा बेनिखायनो जों खावलायदों मा माने बयबो रायजो राजाया जाहाथे लोब लोब फैनानै बिथांमोननि माबाखौ जोखारनांगौ एबार माने सरकारखौ सिफायनांगौ आरो गोदान गुड गभर्नेन्स लाबोनांगौ दा रायजो राजाया मिथिखायो नोंथाङा जाखिनि बुंबाय दिनै कारापसन होननानै रायजो राजाफोरा मिथिसेयावबो बिथांमोननो भट होनानै देरहाहोदों बे बेलायाव नोंथाङा रायजो राजाखौ नैबे 2020 मायथाइनि जितु जानो गोनां इलेक्सन बे इलेक्सनाव मा बिथोन हरगोन रायजो राजाफोरखौ आं बेखौनो मोनसे खावलायनो नागिरदों 2020आव जे इलेक्सन जागोन 2020 मायथाइनि बेवहाय आं बेखौनो खावलायनो बै कारापसनफोरखौ माने फिनिश खालामनो थाखाय दुर्नीतिफोरखौ फिनिश खालामनो थाखाय बयबो रायजो राजायानो खौसे जानानै माने गोदान मोनसे सरकार लाबोनो थाखाय मोजां मोनसे सरकार लाबोनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय जाहाथे नैबे सुक्लाय सेरफांनि रायजो राजाया सांग्राङै थानानै बिथांमोननि जेसेबां लब दिन्थिया मानो बेखौ जोगारनानै माने इउपिपिएलनि हानजानि बा आंनो माने ट्रेक्टरनि सुबियाव भट होनानै बिथांमोननि कारापसनखौ फिनिश खालामनो थाखाय मोजां मोनसे सरकार खालामनो बेखौनो आं खावलायहरदों